जिहेतु प्रमद साराथ' बुंदोंमोन बै समावहाय जिहेतु गभर्नमेन्टआव फैयोब्ला इलेक्सनाव देरहायोब्ला थैनाय न'खरनि न'खरफ्रामावबो सासे साख्रि होगोन आरो थैनाय न'खरनो 5 लाख रांखौ होगोन होननानै प्रमद साराबो बुंदोंमोन। नाथाय दिनैसिम गैया। जोंथ' आसा खालामनानै दङ स्टेट गभर्नमेन्टआ सिगाङावहायनो फोसावखादोंमोन। जेनेबा मिथिनाय बादिबा ओरैहाय बिटिआर सुक्तियावनो बेखौ रादाय खाखानाय दं होननानै मिथिदोंमोन। नाथाय दासिमबो जों मोननो हायाखै बे 5 लाख रांखौ। दा बे मोनैखायनो जोंनि फिसाफ्रा जिहेतु जोंनि बे बर' हारिनि थाखायनो जिउ बाउसोमबाय। दा बिसोरो मुंख्लं जानानै थांबाय। दा बिसोरनि थाखाय जे सरकारा स्टेट गभर्नमेन्टआ 5 लाख रां होगोन होननानै फोसावदों आरो बेखौनो दा जों नेनानै दङ। आरो बेखौ मोनोब्ला जोङो फिसाफोरनि नामाव मोनसे थैनायनि खाम्फा जोङो बानायनानै दोननो हागोन। आरो दा जोङो बेफोरखौ मोनोब्ला जोंनि जेनाखि फिसा थैनायनि जे फिसौ थालांदों बेफोरनि थाखायबो एसे उफाय जागौमोन। दा बेखौ जों आसा खालामनानै दङ। दा आंनि फिसाला थैनायनि फिसौ सासे थालांदों, हिनजाव थालांदों। दा बिसोरो आसा खालामनानै दङ बेखौ 5 लाख रांखौ मोनोब्ला माबा मोनसे उफाय जागोन बेखौ आसा खालामनानै दङ। आरो आंबो फिसायानो जिहेतु जाथिनि थाखाय बाउसोमनानै बियो थैलांबाय, गावथार जाबाय। दा आंबो सानदों आं थैनायनि सिगां हयथ' आंबो बे 5 लाख रांखौ एसेब्लाबो मोनगोन होननानै आं आसा खालामनानै दङ। जिहेतु प्रमद साराथ' बुंदोंमोन बै समावहाय जिहेतु गभर्नमेन्टआव फैयोब्ला इलेक्सनाव देरहायोब्ला थैनाय न'खरनि न'खरफ्रामावबो सासे साख्रि होगोन आरो थैनाय न'खरनो 5 लाख रांखौ होगोन होननानै प्रमद साराबो बुंदोंमोन। नाथाय दिनैसिम गैया। मोनबाय हय माखासे माने हयथ' माथो मोनदों बिसोर मालाय। जेनेबा दा ओरैनो जों मिथिनाय बादिब्ला खुब मोनदोंब्लाबो 1000-1200 जनल' दा बे माटेस न'खरा मोननानै दङ। दा आं खावलायनो सानदों बेखौनो स्टेट गभर्नमेन्टनिसिम आरो जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि प्रमद सारनिसिम जाहाथे बे 5 लाख रांखौ अननानै हरो आरो नैबे गरिब न'खर जिहेतु फिसा थैजानाय बे न'खरखौ जाहाथे अनो आरो थालांनाय जे बिसौ दङ, हिनजाव दङ बिसोरनि सायाव जाहाथे माबा मोनसे उपकार खालामहरो। आं बेखौनो जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनिसिम, जोंनि प्रमद सारनिसिम आं बेखौनो खावलायो।